बेफोरखौ उदां अख्राङाव लाबोजोब्बाय न'खराव बिसि फिसा फिसौजों ज' रायजो जानो थाखाय लाबोनो हाबाय जोबोर गोजोन जाबाय बिथांमोनहा बुंदोंमोन। जेब्ला इन्दि बिया नोंसोर लागोआव थाफैजेनो गरम नांदोंमोन ना थान्दा नांदोंमोन एसे फोरमायदो आदा। जेला इन्दि बिया जोंनि गामियाव हाबफैजेनो जों प्रथमाव मोजाङानो मोनदोंमोन जोंखौ रैखाथि होनो फैनाय बायदि मोनदोंमोन। जेला एसे थानानै पुलिस आर्मिफ्रा मिथिजोबो बिनि उनावसो गरमा गरम जालांबाय। सानफ्रामबो फैग्रा जाबाय नाम लायै लायै सोरखौबा नागिरफैग्रा जाबाय। सोरबा बुजालांबाय सोरबा जोख्रुब जालांबाय सोरनिबा न' जोसि जालांबाय। दा बेबायदिनो बिराद खस्थ' मोनदोंमोन। दा आंबो बिराद खस्थ' मोनदों आंनि बेलायाव। दा आङो खस्थ' मोननायखौ एसे खिथानो नागिरदों। आंखौ जथ' इन्दि बि हाबनो थाङोमोन आंनावनो दोनहैग्रोजोबोमोन। बिनिफ्राय आंनाव थायैनो सोरबा लांजायैनो खारबोफिनबाय सोरबा एसे हाबफ्रामनानै सारेन्डार जाहैबाय। बिनिफ्राय दाय आंनियाव जाजोब्बाय। बिनिफ्राय आंखौ बिराद नागिरफैग्रा जाबाय। आं गावबुरामोनबो बे समाव आंनावनो थाजोबोमोन गासिबो। दा बिनिफ्राय बिराद गरम जाबाय थानो हालिया सानफ्रामबो खारगासिनो बिनि उनावसो जेला इन्दि बिफ्रा सिजफायर जायो बे समनिफ्रायसो आं न'आव उन्दुनो मोनदों नङाबा आं न'आव उन्दुफेरनोनो मोनामोन। औ दा बेबायदिनो बिराद खस्थ' मोनबोदों। दा जोंनाव थानायफ्रानो अनेक मानसिफ्रा थैबाय। बिसोर आंखौ मान होयो बेफोर गासिबो इन्दि बिफ्राबो। आं इन्दि बियाव हाबाखैब्लाबो इन्दि बिनिनो एकदमबारे दिनैसिमबो खामानि मावगासिनो थादों। थैथां थैथां इन्दि बिनि खामानि मावनाय माने बर' हारिनि खामानि मावनाय। बर' हारिनि खामानि मावनाय आरो इन्दि बिया जेला जोंनाव हाबैग्रोजानो बिसोर आसुं आबुं गोदान थांजेननानै आंखौनो कालेक्टर खालायहैबाय। बिसोरो आंखौनो प्रथम हुंला जरायाव कालेक्टर खालायहैग्रोजेनदों। रावबो मिथियामोन खिन्थु गिनांगौमोन नालाय आं खिन्थानानैबो लायामोन सिरि आंनो खाङै हरजोबोमोन। आरो बेनिफ्राय सानसेखालि ज' खालायनानै 36,000 ज' खालामनानै दोनबाय आङो। नांथाब होननाय दंमोन सासे बे कालेक्टरमोन पर्बजरानि। बेनिफ्राय बे जैदिन लांनो फैयो ओइदिननो माबाफ्रा हाबबाय बै BLCफोर आर्मिफोर ज' जानानै हाबहैबाय। बेनिफ्राय जोंहाबो न'आव सुदायैनो खारबाय। खारनानै बे थाखाखौ दोनखोमानो बावलांनानै सेस लानानै थांजोब्बाय। सानसे समाव आदामोननि एरियायाव मंला जरा एरिया दा बंसि जरा होननाय मोनसे गामि दङ बावहाय नांथाब मोना 6 जन ना 7 जन गावथार जानाय जादों इन्डियान आर्मिजों। बे समाव आदाया बहा दंमोन? आङो न'आव दंमोन बे समाव। बिनिफ्राय जोङो जेला गावनाय खोनायो होनबा नाहरहैबाय जों खाथियाव थानानै बिराद आद्रि होसो एकदम दुब्लियाव गावथारजोबदों। बिनिफ्राय गावथारजोबनानै एखे आथिङाव हमै मोसौ अमाफोर बायदि बुद्रु लांदों बिसोरखौ। बिनिफ्राय बोनानै लांजोबनानै 9 जन गावथारदों पाब्लिक 2 7 जन इन्दि बिया। बेनिफ्राय बुद्रु लांजोबनानै बिसोरखौ गारियाव थिखांनानै लांदों। होमबा जों बिराद दुखु नाङो दा बिसोर थैनायनि बिनिमयैसो बिटिआरआ जादों दा जोंनि नुनायाव आरो। दा आंनि साननायाव बे थैनायनि न'खरफ्रासो मा मोननांगौ 5 लाख मोननांगौ ना 4 लाख मोननांगौ बिसोरसो मोनग्रोनांगौमोन आंनि साननायाव आरो। दा बिसोरो मोननाय जायाखिसै दुखुनांथाव बाथ्रा। दा जाहाथे आं बे सरखारखौ खावलायो बेखौ थाब जेन हरो। आरो बिनिफ्राय लोगोसे जोंनि रन्जन दैमारियाबो जेलाव जोबजानानै दं आरो बेजों लोगोसे केदारफोर दं। जाहाथे बिसोरखौ अननानै दानि सरखाराव जायफोर दं बे सारमोनहा नांथाबथारनानै दिहुननानै होयो आं बेखौनो खावलायबाय। दा आं बाराबो बुंनो रोङा बेखौल' थाब दिहुननानै होथोंसै सारमोनहा अननानै। होनबासो बै इन्दि बि केदारफ्राबो गासिबो गोजोनगोन। आं बेखौनो बुंनानै फोजोबबाय। दा जोबथारदों मोनसेल' खोथा सोंनो लुबैदों आं। दिनैनि जोंनि खुंथायाव थानाय जोंनि बिटिआरनि CEM बिथाङा बुंदोंमोन जोंनि एक्स एनडिबिफोरखौ गासैखौबो हाग्रा बंग्रानिफ्राय जों लाबोनानै न'आव बिदा फंबायफोरनो जों गथायनानै होफैबाय। मा ओंखाम बोथिसे बिमा बिफाजों बिदा फंबायजों बोथिसे मोनजानो हादों होननानै बेखिनि खोथाखौ बुंबाय थादों। गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनावहाय थ' जों फैयै
जों बे गोजोन गोरोबथायावहाय गासैबो जोंनि एक्स एन डि बिफ्रा बा जायफ्रा गुबुन गुबुन जायगायावनो दं गोमानानै थानाय बा माबा मोनसे थाफैनाय थ' दिनै बिथांमोना मोजाङै सुख सान्थि मोनजादोंना आदा? बेखौथ' जों ओरैनो बिथांमोननि बे सारमोननि खुगानिफ्रायल' खोनादों। बिथांमोनहा बुंदोंमोन, सारमोनहा दैदिन सुक्ति जानायनि उनाव जोङो गासिबखौबो NDP-फोरखौ उदां अख्राङाव लाबोजोब्बाय, न'खराव बिसि फिसा फिसौजों ज' रायजो जानो थाखाय लाबोनो हाबाय, जोबोर गोजोन जाबाय बिथांमोनहा बुंदोंमोन। नाथाय दा बिथांमोननि बुंनायाथ' जों नुनायाव नंखायसो नुदों, नंखाय बायदिसो नुदों आरोखि बिथांमोननि बुंनायखौ। दा बिथांमोनहा खुगाजोंल' बुंदों। दा सोरबा बबावबा मेघालयआव दं, सोरबा बहाबा जेलाव दं। बिथांमोननि बुंनाय मथे बे जेलाव थानांलामोन। बिथांमोनहाथ' बुंदोंमोन उदां अख्राङाव जों लाबोजोबनो हाबाय, न'खराव रायजो जाफैजोबनो हासिगोन होननानै। बै थाबोनायखौथ' बिथांमोनहा बे समाव बुङाखैमोन। दा उनावसो मोनथिबाय जों जेलावनो बेसेबांबा मानसि दं जोबथेसालियाव। दा बिथांमोनहा बे खोथाखौ बोरै बुंनो हाखो? जों उदां अख्राङाव लाबोबाय, NDP-फोरखौ फिसा फिसौजों रायजो जानो लाबोनानै जों जाहोफैनो हाबाय होननानै बुंदोंमोन। दाथ' बिथांमोननि बुंनाया नंखायथार बुंजायो। दा ओंखायनो बुंदों आङो बिथांमोनखौ, बै थाबोनायफोरखौ जाहाथे सेस्था खालायनानै माबार दिहुननानै होजोबो, बेखौ खावलायबाय। आं मोनसेल' खोथाखौ सोंनो लुबैदों। जिहेतु पर्बत जरा होननानै बुङोब्ला रायजो राजाया गासैबो रन्जन दैमारिखौल' सिनायो। औ, सिनायो। आरो रन्जन दैमारियानो बावहाय गोदोहाय जेब्ला 98 थाफैजेनदों बासबारि, अब्लानिफ्रायनो रायजो राजाफ्रा NDP होनना बुङोबा पर्बत जराया NDP-खौ मोजाङै रोखोम सिबियो, मोजां रोखोम अनसायोमोन। दा दिनैनि दिनावहाय फाउन्डार दैदेनगिरि रन्जन दैमारिया जियालाव जोबथेसालियाव हाबनानै दङ। दा नोंथाङा पर्बत जरा ओनसोलनि जानानै मा खावलायनो सानो? जों बेखौनो बुंगोन पर्बत जरानि हिसाबै। पर्बत जराया बुंनो थाङोब्ला गासिबो NDP जोब, प्रत्येक न'खरानो बुंब्लाबो खथि गैया। दा जों बे जोंनि रन्जन दैमारि सार गयैयाव जोंनि पर्बत जरानि गासिबो रायजो राजाफ्रा गोजोननाय गैया। बे गयोब्लासो जों गोजोन जागोन। रायजो राजाफ्रा मा पर्बत जराल', गासिबो सारा बर'आनो होनब्लासो बिथांमोनहा मोजां मावदों होननाय नाम थागोन, बेखौ बहननो हाब्लासो। दा जोंहा गोजोननाय गैया बिथांमोन गयैयाव। जों बिनिखायनो गले गले बुंदों बिथांमोनखौ माबार बख'नांगौ, बिनिफ्राय रायजो राजाजों उदां अख्राङाव बेरायनो खाबु होफैनांगौ। आं बेखौनो खावलायबाय। आंल' नङा, सोरबा सासेल' नङा, गासैबो रन्जन दैमारि सारखौ उदां अख्राङाव जाजानो लुबैदों। आरो जायफ्रा NIA केस नांनानै थानाय बिथांमोनखौबो उदां अख्राङाव उदां जाजानोखौ जों लुबैदों। आरो आंल' नङा, सोरबा पर्बत जरानि मानसिफोरल' नङा, रायजो राजाल' नङा, एज ए हल बर' रायजो राजाफ्रानो बा एज ए हल गासैबो जोंनि खना खनला थानाय बर' रायजो राजाफ्रानो रन्जन दैमारि सारखौ आरो NIA जायफ्रा केस नांनानै थानाय बिथांमोनखौ उदां अख्राङाव फैजानोखौ लुबैदों। बै सासे सुबुं आदा बिनि माखासे बाथ्रा बुंनायखौ नोंथांमोना खोनाबाय जानांगौ। थ' लोगोफोरा आं बिदिखौ बारा गोलाव खालामनो सानाखै, बावनो दोनथ'बाय। जय बर' हारि।